जोङो 300नि थांखि लानाय जादोंमोन नाथाय बेबायदि जाजोबनाय नंलिया बायरानिफ्राय जेसेबांनाखि फैदों बायरानिफ्राय खोरखिजों बिथांमोना रायलायहरनो हासिगोन आरो सिङावहाय मोसानाय रंजानाया सोलिगोन बेवहाय 50 जनल' सोनाय जासिगोन। खुलुमबाय गफुर बियार चेनेल नायगिरि बयनिसिमबो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दिनै माखासे फंनैसो बाथ्राखौ रोखायै फोरमायथिहरनो सानदों। जोङो दाख्लैनिफ्रायनो गिदिंबाय थादों गुबुन गुबुन जायगाफोराव आरो गोबां रायजो राजानिबो जोङो मददखौ मोननो हाबाय। दा बे मददखौ मोननानैनो जोङो गोबां माखासे खामानिफोरावहाय जोङो दावगानोबो हाबाय। दा बाथ्राया जाहैबाय मा जोङो जोबथेसालियाव थांनानैहाय मैयानि समावहाय गोबां बाथ्राफोर जोङो सावरायनाय जादोंमोन। सावरायनायनि गेजेरावहाय जोङो मिथिनो मोनदोंमोन जे माखासे गोबां मानसिफोरखौनो सोनो मोनसिगोन जोङो बेखौ क्लियार बाथ्राखौ जोङो मोनबोनाय जादोंमोन। ओमफ्राय बिनि सावरायखांनायनि माखासे समनि उनावहाय मा जाखो माने गोजौनिफ्राय प्रेसार फैदों होननानैहाय सिंनिफ्राय खौरां हरबाय आरो अफिसारा। ओमफ्राय खौरां हरनायलाय जोङो उल्थां फाल्थां जाबाय। हाब जोङो बिथांमोननि खोथा होनाय बायदिनो जोङो इसेबां बाथ्राखौ जोङो होबोबाय नाथाय दिनैनि दिनावहाय माबायदि बेबायदि बाथ्राखौ जोङो खोनानो मोनखो नैबेबायदि जोङो सानलायनो गोनां जाबाय आरो। ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो सानलायनानै माखासे बाथ्राखौ जोङो मिडियानि गेजेरजोंबो एसे खेवफोरथि होनायखौ जोङो जोंनि चेनेलफ्रावहाय नोंथांमोना नुनो मोनखाबाय जानांगौ। दा बाथ्राया जाहैबाय मा नोंथांमोना अब्लाबो फै माने बायरानिफ्राय रायलायहरनो मोननाय नायलायनो मोननाय बेबायदि सुबिदाखौ होनाय जागोन। ओमफ्राय जिखुनु जा नोंथांमोना फैयोब्लानो जाबाय आरो। ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा जोङो दानिया सिङाव हाबनानैसो जानायनि माखासे बुस्थुफोरखौ जोङो बायनाय जादों आरोखि। ओमफ्राय बुस्थुफोरखौ बायनानै दाना जोंखौ सिङाव सोहैनाय जासिगोन नालाय बेखौ दाना जोंनियावहाय बै बुस्थुखौ बायनानै जोंनियाव बाजेटआ खम जाहैबाय आरो। जोङो गस्ला लंपेन्ट बायबाय ओमफ्राय जानाय मानाय मेनटेन बेबायदि बुस्थुफोरखौ जोङो माखासे एडभान्स होनानै जोङो दोनजोब्बाय आरो। बाथ्राया जाहैबाय मा जोंनियाव दा एसे सर्टेज जाबाय। दासिमावहाय जुदि सोरबा गेदेरमाफोरा अनसायबावनो गोसो दङब्ला जोबथेसालियाव जे फैनानैहाय नायफैगोन आरो बे प्रग्रामखौ गाजा गोमजायै खालामगोन बेखौ जुदि अनसायनाय दंबावब्ला नोंथांमोना दासिमावबो पे खालामहरनो हाबावगोन। जुदि नोंथांमोना हरोब्ला जोङो ओरैबायदि सानदों माने बै माखासे फैनायफोरखौहाय जेनेबा सिङावथ' हाबजोबनो मोनला नालाय बेखौहाय बाहेरायाव जानायनि जोङो माखासे केपासिटिखौ बानायनो सानदों आरोखि। जोंनियाथ' बांसिन मोनथिखागौ गोरिब गुन्द्रा आरो बेफोरबायदि खामानियाव सोरबा खर'पतिनि मालिकफोराथ' बारा फैखायानो। दा बेनिखायनो जाय बेक्तिफोरा फैगोन बिसोरनोबो जोङो जानायनि माखासे केपासिटिखौ बानायनो हाबाय बायगोन नामा सोरनिबा नैबे समावहाय अनसुंथाइखौ मोनबावोब्ला आरो नैबेखौ जोङो दा सानलायलायदों। ओमफ्राय जुदि मोनाब्लाथ' जोङो सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे बानायनांसिगोन होननानै जोङो बुंना लानांसिगोन ना माबायदिया। दा बेखौनो आङो खावलायदों जुदि सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला नोंथांमोना बे साननैसोनि गेजेराव गाबोन दंबावो बेवहाय नोंथांमोना पे खालामनो हागोन। आरो जोङो जेरैबायदि खोथा होबोदों 300खौ सोनाय जागोन होननानै जोङो बुंबोनाय जादोंमोन आरो रायलायनायाबो जोंना 100% माने कनफार्म खामोन आरो। ओमफ्राय मैयानि समावसो माने बाथ्राया सोलायदों गोजौनिफ्राय प्रेसार फैदों होननानै। दा बाथ्राया माब्रै गोजौनिफ्राय प्रेसार फैदों जोङो बेखौथ' मोनथिलिया, बियो बिथोरनि खोथा जाहैबाय। दा जेखियानो जादोंला रायजोफोर नोंथांमोना जेरैबायदि फैनो गोसो जादों नोंथांमोना फैयोब्लानो जाबाय। जोङो माखासे बायरानिफ्राय नायनायनि सुबिदाखौ जोङो बानायनाय जागोन आरो बेखौनो आंनि साइडनिफ्राय आं क्लियारै फोरमायहरनाय जाबाय। गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा देरहासात सार बुंनायनि खोथायाव गासिबो स्पस्ट खोथाखौ मिथिखाबाय। अब्लाबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं बेखौनो बयनिसिमबो फोरमायबावनो आं नाजायो। जायफोर फैगोन माने खोरखिजों जेनेबा बे बिथांमोना खोरखिनि ओरैनो सिङाव थाबाय
आरो जोंनि जायफोर फैग्रा बे खोरखिनि बाहेरायाव थानानै माखासे खोथाखौ जों मोजां गाज्रि बिथांमोनजों सावरायना थांनो हागोन। जोंनि एक्स-एन-डि-पिनि दैदेनगिरिफ्राबो सानै बा सासेनि बारा हाबनो हानाय नंला आरो जों गोनां गोनां आलासिफोरखौ जोङो सिङाव होसिगोन आरो जायफोर मोसाखावरि बिथांमोनखौ जोङो मोसाखावरिफोरखौ जों बांसिनै जोङो हरनांगोन। मानो होनबा बागुरुम्बाया मानसि खमाव मोसायोबा समाया आरो बागुरुम्बा मोसानायाव दामग्रा देग्रा मानसि नांगौ नङा होमबा? ओमफ्राय जायफोर गान खनगिरि बिथांमोनजोंबो जों माखासे दामग्रा देग्रा मानसिजों लोगो हरफानांगौ नङा होमबा? बेनि थाखायनो जों बिथांमोननि माखासे गोसोखौ जों रंजाखांहोनो थाखाय बांसिनै जोङो मोसाखावरि आरो जायफोर गान खनगिरि जों बिसोरखौ जों हरनांगोन आरो माखासे आलासि आरो जोंनि एक्स-एन-डि-पिनिफ्राय दैदेनगिरिफ्रा सानै बा साथामखौल' हाबनाय खालायनांसिगोन आरो जायफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय एक्स-एन-डि-पिफ्रा फैगोन आरो माखासे आलासिफ्रा फैगोन बायह्रानिफ्राय माथो होनानै आरो बिथांमोनजों दसे सम सावरायलायना फैनो हागोन आरो बयखौबो गोसो गुदुंफ्रा फैयोबा फैनो हागोन, जेबो नङा। नाथाय सिङाव हाबनो हानाय केपासिटिया गैथ'ला आरो 50 जनल' जाहैबाय।